खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मुम्बाइनि चेम्बुराव स्कुल बासआव बिफां गोग्लैनानै 11 बोसोर बैसोनि गथ'सानि जिउ खहा। मैया मुम्बाइआव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों। चेम्बुराव गंसे फरायसालि बासआव बिफां गोग्लैनायनि जाहोनाव सासे 11 बोसोर बैसोनि फरायसा बिहान श्रीवास्तवआ जिउ गोमायो। जाथायनि उनाव गुबुन 7 फरायसाफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, जायनि थाखाय बिफां गोग्लैनायनि जाहोननि सायाव नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। बेलासिनि 2:50 रिंगासोआव दंफां गोग्लैनायनि उनाव तिलक नगरनि इउनिभार्सेल स्कुलनि स्कुल बासआ सा 18 गथ'साफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। बास कन्डाक्टर आरो जायगानि सुबुंफोरा हरखाब राहा लानायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरखौ रैखा खालामनो हायो, जायफोरखौ गादबजानाय गारिनिफ्राय गोख्रैथियै बोखांनो हायो। देहा फाहामसालियाव सौहैनाय समाव थैनाय फरायसाखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो, जेराव सा 18 नि गेजेराव सा 12 फरायसाफोरखौ बासनिफ्राय बोखांनो हायो, 7खौ जेन हस्पिटालाव थिसननो गोनां जायो। बे 7नि गेजेराव 4आ एसे जखम जानायनि जाहोनाव दिदोम हालोदाव दं, नाथाय सासे फरायसाया गोब्राबै जोखोम जादों आरो फाहामथाय लागासिनो दं। नैथि खौराङाव दङ दखल खालामनायखौ स्रां खालामनो आरो नोगोर दै बानाखौ होबथानो थाखाय श्रीभूमियाव होखारनाय हाबाफारि जागायदों। मैया आसामनि केबिनेट मन्त्रि आरो श्रीभूमि जिल्लानि रैखाथि मन्त्रि कौशिक रायनि जिल्ला दावबायनायाव खुंथायआ सोरखारि हायाव दखल खालामनायखौ बोखारनो आरो सहरनि दै बोहैनाय बिखान्थिखौ मोनफिननो थाखाय मोनसे गिदिर होखारनाय हाबाफारि जागायदों। बे अपारेशना फुंनि समाव ब्रजेन्द्र र'डआव जागायदों। बे खामानियाव आयेन बेरेखायै सोरखारि हायाव आरो लामा सेरनि नालाफोराव आयेन बेरेखायै लुनाय दाथायफोरखौ नोजोर होनाय जादों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशननि समाव सोरखारि हायाव दखल खालामनाय गं 60सो न'फोरनि बाहागोफोरखौ सिफायनाय जादों। खुंथायआ फोरमायदों दि बे हाबाफारिखौ होबथानाय नालाफोरखौ बोखारनायनि थांखि, जाय गोबाव समनिफ्रायनो श्रीभूमि टाउननि गोबां बाहागोफोराव आर्टिफिशियेल दैबाना सोमजिहोबोगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बिटिसिआव होखारनाय गैया, गं 93 नखरफोरखौ फिन थांफिनहोनाय जागोन, हाग्रामा महिलारी। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीआ 30 जुनखालि बुंदों दि बिटिसि ओनसोलाव जेबो होखारनाय हाबाफारि लानाय जानाय नङा। बेनि सोलाय सोरखारि हायाव दखल खालामजानाय सा 93 नखरफोरखौ फिन फसंफिननाय जागोन होनना खोथा होदों। चिरां जिल्लानि काजलगावआव रिभिउ मिटिंनि उनाव महिलारी बिथाङा बुङो दि बिटिसि खुंथायआ होखारनायनि अनगायै रिहेबिलिटेसननि सायाव गोसो होगोन। बिटिसि ओनसोलाव जेबो होखारनाय जानाय नङा, 93 नखरफोरखौ फिन थांफिननो राहा खालामनाय जागोन होनना खोथा होदों। आसामनि मोन 6 हारिफोरनो सिड्युल ट्राइब (एसटि) नि गनायथि होनायनि सायाव सोंथि दैखांनायाव महिलारी बिथाङा बुङो दि बे थांखिनि सायाव बिथांहा जेबो हेंथा गैया, जुदि बेयो सिगांनिफ्रायनो एसटि थाखोखौ मोनबाय थानाय हारिफोरनि मोनथाय आरो मुलाम्फाफोराव गाज्रि गोहोम खोख्लैयाब्ला। बेयो मोनसे मोजां आगान, नाथाय गोदान हारिफोरनि थाखाय थामानखौ बांहोनाय समाव थाखानाय अनुसूचित जनजाति हारिनि लुबैनायखौ रैखाथि होनांगौ, जाहाथे बयनिबो मुलाम्फा जायो होनना बिथाङा बुङो। बिटिसिनि गाहाय बिथाङा काजलगावआव थानाय रिभिउ मिटिंनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आर.जि. बरुवा स्पर्टस कमप्लेक्सनि 800 कौटि रांनि गोदानै जौगाखांहोनायनि रिभिउ खालामदों। मैया आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव आर.जि. बरुवा स्पर्टस कमप्लेक्सनि सोलिबाय थानाय फिन जौगाहोनायखौ नायग्रोमदों, जाय 800 कौटि रांनि मोनसे गाहाय बिथांखि, जाय थावनिखौ मुलुग थाखोनि गेलेमु मिरुआव सोलायनो थांखि लादों। गावनि दावबायनाय समाव गिबि मन्थ्रिया लुनाय खामानिनि दावगानायखौ नायफामदों आरो मावख'गिरिफोरखौ बिथोन होदों दि गुननि सायाव जेबो गोरोबथा खालामाजासे मावथांखिखौ थि खालामनाय समनि गेजेराव फोजोबनांगौ। बे थांखिगोनां गोदानै जौगाखांहोनाय मावथांखियाव मोनसे गोदानथायारि जोलुर स्टेडियाम लुफुंनायजों लोगोसे गोदान मुगानि माल्टि-स्पर्टस इनफ्रास्ट्राक्चार लुफुंनायजों लोगोसे गोबां रोखोमनि गेलेमु आयदाफोरखौ आबुं खालामनो थाखाय महर होनाय जादों।
खनसे आबुं जाखांनायनि उनाव जौगाहोनाय केम्पासआ एथलीटफोरनि थाखाय मुलुग थाखोनि फोरोंनाय आरो बादायलायनाय खाबुफोर जगायनानै आसामनि गेलेमु सोरबिथिंखौ ओंथिगोनाङै जौगाहोगोन होनना आसा खालामनाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी बिरखं गाथोनाव 10 लाख रांनि गुबुन हादोरारि रां थानाय गोमानाय बेगखौ मोनफिनदों। लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल गुवाहाटीयाव थानाय बिरखं गाथोना गोबां बिरखं गाथोन एजेन्सिफोरनि हेफाजाबै नाजानायनि उनाव 10.14 लाख रांनिबो बांसिन बेसेननि गुबुन हादोरारि रां थानाय मोनसे बेसादखौ बोखांनो हादों आरो गावनि गुबै बिगोमानो हरफिनदों। बिरखं गाथोननि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मिरु दारिमिनारि रैखाथि हान्जानि पुलिसआ 26 जुन खालि टार्मिनेल सेआव अट'मेटेड ट्रे रिट्रिभेल सिस्टेमनि गेजेरजों सरासनस्रा रैखाथि होनाय समाव बे बेगखौ संदानदों। बे बेगआव 10,720 आमेरिकान डलार, 175 चाइनिज युआन, मुलि आरो गुबुन गावारि बेसादफोर दंमोन। बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बेगआव लिरनाय मुं आरो सिङाव थानाय मुलिनि स्ट्रिपफोराव मोन्नाय फोरमायथिखौ बाहायनानै दावबायारिनि सिनायथिखौ थि खालामनाय जादों। सीसीटीवी फुटेजखौ नायखांनायनि उनाव लस्ट एन्ड फाउन्ड हान्जाया मिथिनो मोनो दि बे दावबायारिया सिगांनिफ्रायनो हायद्राबादसिम थांनाय फ्लाइटआव गाखोखाबायमोन। सीआईएसएफ आरो हायद्राबाद बिरखं गाथोननि बिबानगिरिफोरजों गोरोबनानै मावख'गिरिफोरा जाफुंसारै दावबायारिखौ ट्रेस खालामो, बेगनि बिगोमाथिखौ फोरमान खालामो आरो बेखौ सासे गनायथिजानाय थान्दैनो हरफिनो। द'थि खौराङाव दङ डक्टर महरै सिनायथि होनायनि दायनिगिरि सुबुङा क'क्राझार जोबथेसालियाव जुडिसियेल कास्टडियाव जिउ खोमायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सासे सुबुंखौ देहा फाहामगिरि महरै सिनायथि होनानै क'क्राझार जोबथेसालियाव जुडिसियेल जिम्मायाव दोननानै 30 जुन मंगलबार खालि मेडिकेल इमारजेन्सि जानायनि उनाव जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ रबिन्द्र चन्द्र नाग होननानै सिनायथिनाय जादों, जायखौ 25 जुन खालि काजलगाव पुलिसआ सासे देहा फाहामगिरि महरै सिनायथि होनायनि दायाव खादों। मावख'आरि खौरां बादिब्ला आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशनजों बुथुमजानाय मोनसे एफआइआरनि उनाव खानाय जादों। नागखौ धालिगावनिफ्राय हमनानै बै सानखालिनो बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादों। बेनि उनाव बिथांखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जायो आरो क'क्राझार जोबथेसालियाव दोननाय जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला मंगलबारखालि फुंनि समाव नागआ जोबथेसालिनि सिङाव थानाय समाव बिखाजों सोमोन्दो गोनां देहायारि इमारजेन्सि जादोंमोन। जेल बिबानगिरिफोरा थाबैनो बिथांखौ गोब्राब हालोदाव फाहामथाय होनो थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव दैथायहरो। नाथाय देहा फाहामनायनि उनावबो फुंनि 7:30 रिंगासोआव बिथाङा जिउ गोमायो। स्निथि खौराङाव दङ आसाम नागालेन्ड सिमायाव रेलवे लुनाय जायगायाव ग्रेनेड गारहरनाय जादों। मावख'गिरिफोरा मंगलबार 30 जुनाव बुंदों दि कार्बि आंलं जिल्लायाव आसाम नागालेन्ड सिमाजों लोगोसे मोनसे बानायगासिनो थानाय रेलवे बिथांखियाव मोनसे ग्रेनेड गारहरनाय जादों, नाथाय बेयो बेरफ्रुनायाव फेलें जादों, जायनि जाहोनाव जेबो खहा जानायनि खौरां मोन्नाय जायाखै। बे जाथाया समबारनि सानजौफु समाव धनसिरि ओनसोलनि रंगाफर साइटआव जादों, जेराव दासान्दि रेल बानायनायनि खामानिया सोलिगासिनो दं। जाथायनि उनाव पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा ग्रेनेड गाग्लोबनायनि जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो थाखाय खामानि मावगासिनो दं। रैखाथि एजेन्सिफोरा दासिमबो जाथायनि गुबै जाहोनखौ फोरमायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। 8थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ 54 कौटि रांनि 38 किल' सना जब्द खालामो, सासे हमजायो। गुवाहाटी पुलिसआ खारघुली ओनसोलनिफ्राय 38 किल'ग्रामसो लिरथायनि सन्देह गोनां सिखाव फालांगि खालामनाय सनानि मोनसे गिदिर खेब बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय सनानि बेसेना बाजाराव 54 कौटि रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सनानि अनगायैबो बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरनि आखाइनिफ्राय गंब्रै मबाइल फन आरो 3,700 नोगोद रां बोखांनो हायो। बे केबखौ लानानै थांनाय सुबुंखौ अक्षय बानसुरे होननानै सिनायथिनाय जादों, जायखौ अपारेशननि उनावनो हमनानै लानाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मोन्नाय बादिब्ला दायनिगिरिया इन्टारनेशनेल सना सिखाव नेटवार्कजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामनाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ चान्दमारिनि महाराजा प्रिटु फ्लाइअभाराव साखा खबनैनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा।
29 जुन खालि गुवाहाटीनि चान्दमारियाव थानाय महाराजा प्रिटु फ्लाइ अभाराव हरनि गेजेराव जानाय लामा जाब्रबथायाव मटर साइकेल आरो स्कुटि सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ नुनमाथिनि थागिरि परिमल मेधि होनना सिनायथि मोननाय जादों। जायगानि थागिबिफोरा अजद होदों दि महाराजा प्रिटु फ्लाइ अभारआ लामानि गुस्लायनायनि जाहोनाव अखानि समाव खैफोद गोनां जायो आरो सिगां समफोराव बे लामानि सायाव बेफोरबादि जाथाया जाखांबाय होनना दाबि खालामदों। बिथांमोनहा दावबायारिफोरखौ रैखाथिनि सायाव दुखु फोरमायदों आरो गाज्रि बोथोरनि थासारियाव जाब्रबथायनि खैफोदखौ खमायनो थाखाय फोसाबनायनि राहा लानो खावलायदों। पुलिसआ जाथायनि सायाव खौरां लाबाय आरो बेनि बांसिन फोरमायथिखौ नेनानै दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।